हग्राजुलि हालामनि सावथुन नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांमोना अख्रां गंसे आरो रोदा आबुं सावथुनखौ नायनो गोसो जाना दं नामा? दङब्ला नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों जौगाफु लाइमोन आफादा। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय हग्राजुलि बड'ल सेन्टारनि गेवलां फोथाराव जौगाफु आफादनि बानजायनायजों 14 आरो 15 सेप्तेम्बराव साननैनि हाबाफारि लानानै साल्टे फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय अख्रां गंसे आरो आरबि फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय रोदा सावथुनखौ दिहुननो थाखाय थि खालामनाय जादों। गासै बर' सावथुन नायगिरिफोरखौ लैहोर लैहोर फैनानै सावथुन दिन्थिफुंनायखौ नायफैनानै जौगाफु आफादनिफ्राय गुरैयै खावलायहरदों। गिबियावनो निउस चेनेलखौ बरायनाय थाबाय। जोंनि बे सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय जों हग्राजुलि आनसलिकनि सिङाव बड'लेण्ड सेन्टार बेयाव जों मोनसे जौगाफु मोनसे फिल्म कमिटि दानाय जादों। दा जों बेयाव फिल्म देखायनो थाखाय जोंनि कमिटि जौगानायनि थाखाय जोङो फिल्मखौ लाबोनो नागिरदों। दा बेहाय जोङो माखासे सम जोंहा थि खालामदोंमोन दिन्थिनो थाखाय, नाथाय जोङो टेकनिकेल उसुबिदानि थाखाय दा जोङो एसे आवगायनानै देखायनो गोनां जाबाय। दा जोङो बेखौ अननानै रायजो राजाफोरखौ खावलायो दे जोंनि बे गोदानै दाजानाय जा जौगाफु कमिटि फिल्म कमिटि बेखौ अननानै हेफाजाब होफैयो। बयबो फैनानै रायजो राजाफ्रा अननानै नायफैलायो, बेखौ रायजो राजासिम खावलायनाय थाबाय। ओमफ्राय जोंहा मोनसे टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय डेटखौ पस्टपन खालामनो गोनां जाबायथ'। दा बेहाय जों माखासे सिजनफोरबो राननाय जादोंमोन। बेखौ अननानै जाहाथे सिजन लागिरिफ्राबो जेबो उसुबिदा सानालासे जेन जोंखौ निमाहा होलायनानै जों जि समाव देखायगोन बे समाव नायफैलायोबा जों गोजोननाय थागोन आरो। ओरैनो नोंथांमोना मा सिनेमा लाबोनो नागिरदों? जोङो दा बेयाव मोनसे रोदा रिया ब्रह्मनि दिहुननाय, ओमफ्राय मोनसेया अख्रां गंसे, बे मोननै फिल्मखौ लाबोगोन आरो। सावथुन दिन्थिनायजों लोगोसे गुबुन सावथुनारि फावगिरिफोर फैफागोन नामा? दाथ' जों बेखौ बिदि माबाखौ लानाय जायाखै, हास्लाबासै जों बेखौ। ओरैनो टिकेटनि बेसेन बेसेबां खालामनाय जादों नोंथांमोना? टिकेटनि बेसेनखौ हरसेयाव 110 रां बिदि खालामनाय जादों आरो। सानबेसे दिन्थिगोन? हरनै जागोन, मोनसे फिल्माव हरसे मोनसे फिल्माव हरसे बेबायदि आरो। बिदिनो बर' फिल्म हिसाबै बर' फिल्मा थांना थाबाय थाथों, बे सिस्टेमै गासै बर' सुबुङानो जेनेबा मदद होथों बा नायफैथों। जेनेबा जोंबो बोसोरै बोसोर लाबोबाय थानो हाथों, बे सिस्टेमै जोङो गासै रायजो राजाखौ बरायनाय थाहरबाय। आरो जोङो बे साननैनि हाबाफारि 13-14 थारिख 13 थारिखआव देखायगोन जोङो अख्रां गंसे, आरो 14 थारिखआव देखायगोन जोङो रोदा। बे साननैनि हाबाफारि लानानै जोङो देखायनो थाखाय आखायाव लाबाय आरो थिम थाम खालामनाय जाबाय।